आङो बे समाव रादाब बिबुंसार उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो लानाय जादों प्रेस मिट। आरो बे समाव बे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बड'सा, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड टुडे आरो रियेल लाइफनि साफ्रोमबो नायगिरि आरो जोंनि बड'लेण्डआव थानाय रायजो राजा बयनिसिमबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ आं गिबियाव जासिग्रोबाय। जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानायनि जाहोनानो जाबाय, थांनाय समाव दिल्लीयाव जायफोरानिखि आलादा रायजो बिनानै धर्ना खालामहैदोंमोन, बिथांमोना गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सोंखारिदों, अजद दैखांदों। दा बेनि थाखायनो जोङो माखासे सोंथि बिथांमोनखौ जोङो खालामनो नागिरदों आरो बिथांमोनखौ जोङो माखासे खोथा बुंनो लुबैदों। दा बे हाबाफारियावनो जोंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'सा, सुबुं फोनांजाब नेहाथारि रिपुल बर'। आरो बे समाव जोङो बेखौनो गिबियाव सोंखारिनो लुबैदों जे जाय बिथांमोना दिल्लीयाव थांनानै बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना सोंखारिदों, बर'फोरनि गेजेराव जाबायदि एना एनि लाबोनो नागिरदों, बेखौ जोङो गिबियावनो सोंखारिदों। जोङो बयबो मिथिगौ, थांनाय 8 आगस्टआव बनसु आरो बिपिएफनि माखासे सुबुंफोरा आलादा रायजो नांगौ होननानै दिल्लीयावहाय, दिल्लीनि जन्तर मन्तराव बिथांमोना धर्ना हाबाफारि लादोंमोन। बे धर्ना हाबाफारियाव मोनसे जाथाय जालांदों जे दिल्ली पुलिसा बिथांमोनखौ बै हाबाफारिखौ खालामनो थाखाय होआखैमोन, जायनि थाखाय बिथांमोनखौ होखांनानै लानानै थांदोंमोन। दा बै समाव बिथांमोना दिल्ली पुलिसजों होख्रांजानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादखौसो बिथांमोना गाज्रि गाज्रियै सोंखारिदों, मुरदाबाद होदों आरो ग' बेक होदों। दा बिनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम खावलायहरनो लुबैदों आरो बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैदों जे जोंहा बुंनांगौआ बेसो जे आलादा रायजो बिनायाव जोंहा, सोरबा आलादा रायजो बिनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। सोरनिबा मोनथायखौ मोननायाव बा सोर दिनै गणतन्त्र हादोराव बयहाबो मोनथाया दङ। नाथाय खोथाया जाहैबाय, गणतन्त्र हादोराव बिथांमोना जाय मोनथायखौ मोननो लुबैनानै बा हास्थायनानै बिथांमोना सोमावसारदों, दा बेयाव फेलें जानायनि थाखाय सोरबा हारि माहारियारि आफादा दायनिगिरि साजायनायाव जोंहा दुखु मोनदों आरो बुंनांगौ दङ होननानै जोङो सानदों। दा बड'लेण्ड, जों बर' हारिया थांनाय थैनायनि खोथा दङ। बड'लेण्ड सोदोबानो मोनसे गोथार सोदोब। बेखौ लानानै रिभेन्स बा इमसनजों बेफोर थांखि लाजानाय बुस्थु नङा। दा दिनै जोङो जाय बिथांमोना दिनै आलादा रायजो नांगौ होननानै दाबि दैखांदों बा बिथांमोना दिनै बर' हारिनि गेजेराव गुलुं गुजुं मोनसे थासारि लाबोनो नागिरदों, दा बिथांमोना बुजिनाया मोजां। आरो बिथांमोनखौ जोङो मोनथियो जे बिथांमोना मोनसे राजखान्थिनि रिभेन्स लानानै, राजखान्थिनि मोनसे इमसन, मोनसे माबाजों बिथांमोना खालामनो नागिरनायखौ जोङो नुदों। दा बेयाव बिथांमोना राजखान्थिनि जि खैसार, बे खैसारखौ सानानै बिथांमोना दिनै बड'लेण्ड बे सोदोबजों, बड'लेण्डनि जि मोनसे सोदोब, गोथार सोदोब, बेजों बिथांमोना गेलेनो नागिरदों बर' हारियाव। दा बेखौ जोंहा बुंनांगौ दोङो, बेखौ जोंहा दिनै रायजो राजानि गेजेराव जों फोरमायनांगौ दङ होननानै जोङो सानो। जायफोरा बेजों गेलेनो सानदों, बिथांमोना राजखान्थिनि रिभेन्स आरो इमसनेलिसो खालामनाय बायदि जोङो रोखा जादों। दा बेयाव जोङो माखासे खोथा, जि दिना दाखालि बावै दिल्लीयाव जाथाय जाबाय, बेयाव जोङो माखासे जोंनि गेजेराव सोंथि सिखांदों जे बिथांमोना पारमिसन लादोंमोनब्ला दिल्ली पुलिसा मानोथो धर्नाखौ होबथाखो? मा कारनाव होबथा जाखो? बिनि जि पारमिसननि कपि दंना गैयामोन? दा बैफोरखौ जोंनि गेजेराव माखासे सोंथि जादों। दा बेयाव बेखौनो नुदों जे बिथांमोना, जाय बिथांमोन दिनै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिलमोन बा दिनै दावराव देख्रेबानो होन, सानसुमा खुंगुर बैसोमतारि मोना दिनै मोनसे। थांखि लानानै बा बिथांमोना बे सोमावसारनायखौ लिड लानानै बिथांमोना थांदों। दा बेयाव बिथांमोननियाव मोनसे रोंगौथि गैयै बा नैबे आलादा रायजोनि जि सोमावसारनाय, बेखौ मोनसे मोजां दिगाव लांनो हानाय मोनसे थासारि गैया होनना जों बेयावनो फोरमान जाबाय जे बिथांमोना गिबियावनो सौग्रौबाय आरो गिबियावनो बिथांमोना फेलें जाबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जोङो सोमावसारदों आरो बे सोमावसारनायाव जोङो सानसेबो दिल्ली पुलिसजों बिदि होख्रां जायाखैमोन। गोबां जोंनि गेजेराव जोङो हाजार हाजार, रोजा रोजा मानसिफ्रा थांनानै बेयाव आन्दलन खालामदोंमोन। नाथाय बेयाव खुनु दिनो सानसेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बा इउबिपिनि सोमावसारनायाव, एनडिबिनि सोमावसारनायाव जोङो सानसेबो बेबायदि होख्रां जायाखैमोन। मानो होनोबा बेयाव मोनसे जोंहा थार आरो जोंहा गोथार मोनसे थांखि दङमोन आरो बे जोंहा मोनथाय दङमोन। बेनि थाखाय जोंखौ रावबो बेबायदि थासारि खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै जाय बिथांमोना बे सोमावसारनायखौ दैदेननो नागिरदों, बै दैदेननो नागिरग्रा दैदेनगिरि बिथांमोननियाव मोनसे प्रपार नलेजा गैया जे आलादा रायजो सोमावसारनायाव बोरैहाय लांनांगौ, बेनि नलेजा गैया बायदि मोनदों। मानो होनोबा बिथांमोनखौ जोङो नुयो जे बिथांमोना राजखान्थिजों गुलि गुलि जानानै फैनाय साफा साफा मानसि। दा दिनै जोङो मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतारिखौ सासे बैसोगोरा मानसि हिसाबै जोङो गनायो, मानियो। एबसुनि दैदेनगिरिमोन बिथाङा सानसे समाव। नाथाय बिथाङा दिनै बोराय बैसोआव गावा गुलि गुलि राजखान्थि खालामबोनानै एकर्ड मोनसे खालामबोखांनायनि उनाव राजखान्थिजों बियो हाब्रु गेले गेले जाखांनानै दिनै फिन राजखान्थिनि लुबाव राजखान्थि खालामफिननायनि जि मोनसे लालस, बे लालसाव दिनै बिथाङा, मानगोनां बिथाङा दिनै फिन राजखान्थिनि खैसार खालामनानै गाव गादियाव फैफिननायनि जि राजखान्थि खालामगासिनो दङ, बड'लेण्डनि जि मोनसे गोथार, बड'फानि जि मोनसे गोथार सिमां, बर' रायजोनि जि मोनसे इम'सन, बर' रायजोनि थांना थानायनि जि मोनसे राहा, बेजों बिथांमोना गेलेनो नागिरनायखौ जोङो नुदों। दा बेखौ जोंहा सोंखारिनांगौ दङ, बेखौ जोंहा बर' रायजो राजाफ्रा मिथिनांगौ दङ। मानो होनोबा सानसुमा खुंगुर मानगोनां बिथाङा दिनै, नंगौ, बिथाङा बर'नि सायाव सेन्टिमेन्ट दङ, आङो बेखौ गैया होननानै बुङा। नाथाय बिथाङा जिबायदि सासे बैसो गोनां बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथाङा बयखौबो खौसे खालामनानै जुदि सोमावसारनायखौ लाङोमोनब्ला एना एनि खालामालासिनो, बेयाव जोङो गनायथाव जागौमोन। नाथाय दिनै बिथांनि थांखिया मा? बिथाङा दिनै राजखान्थिनि, अकल राजखान्थिनि थाखायसो बिथाङा नैबे खेलाखौ, बड'लेण्डनि जि आन्दलननि गेलेनाय खेला, बेखौ खालामनाय बायदि जोङो नुनो मोनदों। मानो होनोबा बिथाङा मोनसे एकर्ड खालामखांनायनि उनाव राजखान्थियाव हाबदोंमोन। जेथिया राजखान्थियाव बिथांनि फिल्डआ गाज्रि जाबाय, बेयाव बिथाङा टिकेट मोनाखैमोन बिपिएफनिफ्राय, बेयाव बुरगानानै साननैसो एबसुजों फैबाय, एबसुनिफ्राय इउपिपिएलाव फै, इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों बिथाङा लिंक लाबाय। बेयावबो बिथाङा टिकेट मोनैनि थाखाय दिनै गुबुन मोनसे खेलाखौ बिथाङा गेलेनो नागिरदों। गेमखौ गेलेबोबाय थानायखौ जोङो नुबोगासिनो दङ। दा बिनि उनाव दावराव देख्रेबनि खोथाखौ जोङो नायोबा, बिथांनि जोङो जारिमिनखौ नायोबा नुयो, नंगौ, बिथां मानगोनां बिथाङाबो सानसे समाव एबसुनिनो दैदेनगिरिमोन। नाथाय एबसुनि दैदेनगिरि जानानै जिथियानिखि दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोमै आन्दलन खालामबाय हादोंमोन, बै समाव दावराव देख्रेबा बबेयाव थैनानै दङमोन? सानसेबो बिथांनि मुंखौनो जों खोनायासै। सानसेबो जोङो इसेबां आन्दलन खालामबाय, धर्ना खालामबाय, सानसेबो बिथांखौ जोङो दिल्लीयाव नुहैयासै, राजा लामायाव नुफेरासै। खिन्थु दिनै बिथाङा राजखान्थिनि खैसारजों आखु दिनै बड'लेण्ड नांगौ होननानै बिथाङा दिनै खेला गेलेफिननो नागिरदों। दा बेखौ जोङो मिन्थियै रावबो गैया। दा दिनै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिलनि खोथाखौ जोङो जुदि नायोब्ला, बिथांनि जारिमिनखौ जोङो नायोबा, बिथाङाबो सासे राजखान्थिजों गेले गेले जाबोनाय, राजखान्थिनि हाब्रुजों गेलेनानै मैला जाबोनाय सासे मानसिखा। मानो होनोबा मोनसे समाव बिथाङा बिएसइउ होननाय मोनसे आफादनिबो, स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननिबो गाहाय नेहाथारि बिथाङा जाखांनानै फैनाय। आरो बै राजखान्थि बै आफादा मोनसे राजखान्थि, बिपिएफ होननाय राजखान्थि हान्जानिफ्राय जोनोम जानाय मोनसे आफादनिफ्राय बिथाङा फैनाय मानसि। दा बै समाव जेथियानोखि बिएसइउनि गाहाय नेहाथारि जादोंमोन, अब्लाना जेथिया बर'फ्रा आन्दलन, लोब लोब आन्दलन खालामनो ओंखारबोदोंमोन, आइ आफाफ्रा आन्दलन खालामनो ओंखारबोदोंमोन, लामा ससेयाव बेंथेनानै बिथांमोनानो बड'लेण्ड आन्दलन खालामनो थांनो नाङा होननानै रायजो राजाफोरखौ दम होग्रामोन, गारिनिफ्राय बोख्लायनानै बुनो नागिरग्रा मानसिमोन बिसोरो एबसुनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलनाव थांनो नागिरबा। दा दिनै बैबायदि मानसिफोरा दिनै आलादा रायजो नांगौ होननानै दिनै डिमान्ड खालामफिननाया सोमोनांथाव। सोमोनांथाव नंगोना नङा, बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजियै रावबो गैया। दिनै मा खार'नाव दिनै बनजित मनजिल मोना दिनै आलादा रायजो नायगिरदों, बे खोथाया दिनै रोखा जादों जे आलादा रायजोनि इम'सन, आलादा रायजोनि खोथाखौ लानानै बर' रायजो राजाफोरखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामनो नायगिरनाय मोनसे षडजन्त्रखौ जोङो खालामनाय नुदों। मानो होनोबा बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड होननाय सोदोबजोंनो गासैबो थै रोदा गासैबो नांफाजोबनानै दङ। बड'लेण्ड होनना बुङोब्लानो बर'फोरनि गोसोआव मोनसे जांख्रिखांनाय फैयो। आलादा रायजो होनना बुंबानो बर'फोरनि गेजेराव मोनसे इमसना जाखांबोयो। दा बै इमसनखौ लानानै, बर' रायजो राजानि जि इमसन, बे इमसनखौ लानानै दिनै दावराव देख्रेबानो होन, दिनै मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारियानो होन, बनजित मनजिल मोनानो होन, बिथांमोना दिनै बर'फोरनि जि इमसन, बेजों गेलेनो नागिरदों। दा बेखौ जोङो बयबो सांग्रां जानांगोन। जोङो बयबो दिनै बुजिनो रोंनांगोन जे बिथांमोना मा खार'नाव दिनै आलादा रायजो बिनो फैदों। दा जोङो बेखौनो बुंनो लुबैदों, दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो आलादा रायजो नाङा होननानै बुंफेराखै आरो इयुनाव बुंफिननायबो नङा। आरो आलादा रायजो नङाबा बे हारिया थांना थानायाबो गोब्राबखा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनथिखागौ। दिनै जोङो आन्दलनखौ दोनथ'दों, माखासे जाहोननि थाखाय जोङो आन्दलनखौ दोनथ'दों, सोमावसारनायखौ दोनथ'दों। जोङो गोबां बोसोर सोमावसारै सारै मोनसे अबस्थायाव जोङो गाज्रि मोनसे अबस्था जानानै दोङो। रांखान्थियाव जों गोग्लैसोना थालांबाय, सोलोंथायाव जोङो गोग्लैसोनानै थालांबाय। दा बै गोग्लैसोना थालांनाय माखासे जिखिनि गोग्लैसोनानै थालांबाय, बेखौ जोङो एसे आवगायनानै जोङो लांनो नागिरदों। आलादा रायजोखौ जोङो माब्लाबाबो जोङो नांला होननानै जोङो बुङाखै आरो बेखौ सोमावसारनायखौबो जों गाराखै। मानो होनोबा दिनै एकर्ड खालामदों, सानसुमा खुंगुर बसुमतारियानो गिबि एकर्ड खालामजेनदों बर'फोरनि गेजेराव, बिनि उनाव हाग्रामाया खालामबाय, बिनि उनाव दिनै प्रमद बर'आ खालामबाय। दा बेखौ जोङो मा मा लेभेलाव लादों? दा जोङो दिनै जिखिनि एकर्ड खालामबाय, बै एकर्डफोरखौ जोङो बड'लेण्ड मोननायनि मोनसे जांख्ला बायदिसो जोङो लादों, स्टेप। जोङो बेजों गाखोलांनानै जोङो मा आलादा रायजोखौ मोनहैनायनि जांख्लासो जों बनायनानै लानाय बायदि जोङो मोनसे साननानै लादों दिनै। दा बेयाव जोङो गाखोलांनानै जोबथा खेबनि थाखाय जोङो आन्दलन खालामनानै जोङो आलादा रायजोखौ लाबोनांगोन। दा बेयो जोंनि मोनसे मिशन। दा बेयाव जोङो मोनसे बुस्थुखौ नोजोर होनांगोन जे गासैबो बुस्थुआ दिनै आलादा रायजोखौ जोङो 50 बोसोर जोङो नायगिरबोबाय, 30 बोसोर, 40 बोसोर आन्दलन खालामबोबाय। बेयो मोनसे गोलाव प्रसेस। बियो दिनै जानांगौ होनना बुंबानो जानायबो बुस्थु नङा आरो जाया होननानै बुंनायबो बुस्थु नङा। दा बेखौ जोङो गोलाव मोनसे लेभेलाव जोङो लांनांगोन, लासै लासै जों स्टेप बाय स्टेप लांनांगोन। मब्लाबा जों थाद'दों, मब्लाबा वान स्टेप जों बेक जादों, मब्लाबा जोङो आवगायलांफिननोबो गोनां जादों। दा बे लेभेलजोंसो जोङो सोमावसारनायखौ लांगासिनो दङ। नायै नायै दिनैनि दिनाव ओरैबायदि मोनसे अबस्था फैदों जे दिनै हाथियार लानानै गावख्रुबनानै सुख्रुबनानैबो जोङो आन्दलन खालामनायनि जोंनियाव दिनै थासारि गैलिया। दिनै आन्दलन खालामनो नागिरब्लानो, हाथियार लानानै सोमावसारनो नागिरोब्लानो गावख्रुब सुख्रुब जोंखौ मा खालामदों जोङो नुदों। दा बेखौ जोङो लासै लासै जोंबो रोंखा राखा साखा फारा जानानैसो जोङो सोमावसारनायखौ लांनांगोन आरो बिदिसों दुलाराय बर' फरायसा आफादा लांनो नागिरदों। दा नाथाय जाय बिथांमोना दिनै आलादा रायजोखौ लानानै खेला गेलेनो नागिरदों, बिथांमोना दिनै राजखान्थिनि, जोंहा राजखान्थिया दिनै राजखान्थि जोङो जि इलेकसन फैगासिनो दङ, जोंहा एमपि इलेकसन, बिनि उनाव बिटिआर इलेकसन, बिनि उनाव एसेम्ब्लि इलेकसन, बेखौ टारगेट खालामनानै उखा मुखा खालामनाय बायदि जोङो नुदों। दिनैनि जायफ्रा सोमावसारदों, दिनैनो जाथारनांगौ, बेबायदिखौ जोङो नुदों। दा जोङो मोनसे खोथाखौ नोजोर होनांगोन जे बर' जोङो दहायनो बुंदों जे आलादा रायजोखौ जोंहा दाबिनायाव जोंहा खुनु बुंनांगौ गैया। नाथाय जाय सोदोबा एबसुआ जोनोम होनाय बुस्थु, बड'लेण्ड होननाय बुस्थुआनो दुलाराय बर' फरायसा आफादनिसो जोनोम होनाय। दुलाराय बर' फरायसा आफादासो जोनोम होदों, बड'फायासो जोनोम होदों। बै जोनोम होगिरिफोरखौनो दिनै, गावनि असे बिमा बिफा जोनोम होगिरिखौनो दिनै जोगारनानै सोरबाया दिनै बेखौ लांनो नागिरनायखौ जों सैज' खालामनो हायाखै। मानो होनोबा बिथांमोनखौ जों आसा खालामनो हायाखै, लामा ससेयाव थांनानै बिथांमोना दिनै आलादा रायजोनि जि सोमावसारनाय, बेखौ गारना दोनहैगोन बायदि जोङो मोनसे अनुभब खालामदों। मानो होनोबा बेखौ बिथांमोना जोनोम होआखै, बे सोदोबखौ, बे सोमावसारनायखौ बिथांमोना जोनोम होआखै। बिनिखायनो बिथांमोननि सायाव जोंहा खुनु फोथायनाय गैया, बर' रायजो राजानियाव फोथायनाय गैया। दा बिनिखायनो जोङो जाय जोनोम होदों, बेनो बिनि फिनिशिंखौ होनांगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनियावनो बेनि गासैबो रेसपनसिबिलिटिस आरो डिउटिसा दङ। आरो बेखौ जोङो दिनै बुंनो लुबैदों जे आलादा रायजोनि सोमावसारनाया सानसे जाफिनगोन आरो बेखौ एबसुआनो खालामफिनगोन। रायजो राजाया बेयाव गोनो गोथो जानांगौनि खुनु खोथा गैया। नाथाय जोङो दिनै सोरबा लामा ससेयाव फैनानै बारस' फैनानै लामा आन्दाय होनो नागिरनाय मानसिफोरनि सायाव जोङो आलादा रायजोखौ जोङो हगारनानै होनो हाया। बर' जाथिनि थैनाय थांनाय इम'सन जोङो बिथांमोननि आखायाव हगारनानै होनो हाया। दिनै बिएसइउ दानानै मा खालामखो? 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव ज्राब गारनानै दोनबाय। दिनै बिएसइउखौ, दिनै बनसु दादों, दिनै बनसुखौबो गाबोन सबनायाव लागै बिथांमोना लांनो हागोन ना हाया, खुनु गेरेन्टि गैया। सानसुमा खुंगुर बसुमतारिया दिनै मा दल बाग्रा, दिनै बहाबा एकर्ड खालामदों, बै एकर्डखौ जाफुङालासिनो रिजेक्ट खालामबोदों। मब्लाबा दिनै बिपिएफआव हाबदों, बिपिएफखौ बिथाङा जोगारनानै बिपिएफआव मुलाम्फा गैयिनि थाखाय बिथाङा नागारनानै फैदों आरो गुबुनाव सुबिदा लाफैदों। बैबायदि सुबिदा बादि मानसिफोरनि आखायाव दिनै जोंनि जि आलादा रायजोनि जि मोनसे सोमावसारनाय, बेखौ जों हगारनानै होनो हाया। दिनै खोनाब्ला दुखु मोनगोन, खोनाब्ला जोंखौ गाबोन सोंखारिगोन। सानसुमा खुंगुर बसुमतारियानो होन बा सोरबा दावराव देख्रेबानो होन, मनजिदानो होन, नाथाय जोङो रावनिबो गोसोखौ दुखु होनो जोंहा राइट्स गैया। जों सानाबो, दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानाबो। नाथाय जेथियानोखि जोंनि सिथ्लायावनो फैनानै जोंखौ सोंखारिगोन, जोंनि सिथ्लायावनो फैनानै जोंखौ गाग्लोबफैगोन, बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो सिरि थानाय नङा। मानो होनोबा जोङो माब्लाबाबो दिल्लीयाव थांनाय खोथाखौ जोङो बिथांमोनखौ जों सोंखारियाखैमोन, दिल्लीयाव थांनायखौ जोङो बिथांमोनखौ मिनियाखैमोन, दिल्लीयाव थांनाय खोथाखौ जोङो आलादा रायजो दाबिनायखौ जों खुनु बादा होआखैमोन। नाथाय बिथांमोना जोंखौसो उल्थायै मा खालामबाय? जोंनि सिथ्लायावनो फैनानै जोंखौसो रायफैबाय। जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आलादा रायजोनि सोमावसारनायनि जि सिथ्ला, बेयाव फैनानै बिथांमोना जोंखौसो सोंखारि फैबाय। दा बेयाव नाथाय जोंहा सिरि सानांगौनि गैया, सिरि थानांगौ बेयाव जेबो जोंहा खोथा गैया। जोङो सैथोजों जोङो अराय सम नांनानै थांगोन। दा मोनसे खोथा, जोङो बेयाव गोबां सोंथि जादों, बिथांमोननियाव प्रपार प्लानिं दङना गैयामोन? दा दिनै उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरखौ लानानै थांदों, स्टुडेन्टफोरखौ लानानै थांदों, मिसगाइड खालामहैदों, बेनि रेसपन्सिबिलिटिसखौ सोर लागोन? दिनै जुदि ट्रेनाव मायबा मोनसे जानानै फैयोबा, दिनै जुदि मायबा मोनसे जाथाय जानानै फैयोबा, बिनि रेसपन्सिबिलिटिसखौ सोर लागोन? सानसुमा खुंगुर बसुमतारिया लानो हागोन ना हाया? दावराव देख्रेबा लानो हागोन ना हाया? मनजित मोना लानो हागोन ना हाया? मानो होनोबा बिराद उन्दै उन्दै गथ'फोर थांदों। जोङो नुदों, उन्दै उन्दै गथ'फोर, फरायसा स्टुडेन्टफोरखौ लानानै बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। दा बेयाव जोंहा माखासे खोथा जोङो बुंनांगौ दङ जा प्रपार जोङो लामाजों थांनानै मोनसे मोजां प्लानिंजों थांनानै आन्दलन खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैयामोन। नाथाय दिनै मिसगाइड खालामोबा जोंहा बेयाव बुंनांगौ थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जाथिनि सार्थनि थाखाय गासैबो बिथिंखौ नोजोर होदों, गासैबो बिथिङाव खामानि मावदों। दिनै जुदि सोरबा बेयाव गाज्रि खामानि मावफैयोबा, बर' हारिनि लाइमोनफोरखौ लानानै जुदि मिसगाइड खालामोबा, गाज्रि लामाजों लांनो नागिरोबा, बेयावबो खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेन्ड होगोन। अरायसम बिथांमोननि हेंथायै जोङो स्टेन्ड होगोन बेयाव। दा बेखिनिखौ जोङो रोखायै बुंना दोनदों। दा बेनिखायनो जोङो बिथां दावराव देख्रेबानो होन, सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारियानो होन, बिथांमोनखौ जोङो बुंनो लुबैदों जे आलादा रायजो सोमावसारनायाव मोनसे मोजां प्लानिं खालामनानै, बयखौबो खौसे खालामनानै, दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बा गुबुन गुबुन आफादफोरानो होन, बयबो खौसे जानानै जोङो सोमावसारनांगोन। अब्लासो जोंनि थांखियाव मोनहैगोन। दिनै सोरखौबा नागारनानै, 80% बर' माहारिखौ नागारनानै 20% बर'आ जुदि सोमावसारोबा, बेयो जाफुंसारखानाय नङा। दा राजखान्थिनि खैसारखौ सानानै नोंथांमोना बेबायदि खालामबाय हायोबा बर' जाथिया थेर बेथेर जालांगोन। दा बेखिनि खोथाखौ जोङो बुंनो लुबैदों। दा जोङो बयबो बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे आलादा रायजोआ जोंनि बिखानि थै, बिखा बिख्लोनि, आरो बे आलादा रायजोखौ मोनाबा जोंनि बर' जाथिया रोजा रोजा बोसोर थांना थानाया जाफुंखानाय नङा। दा बेयो जोङो बयबो मोनथिखायो आरो बिनि सोमावसारनायखौ जोङो सानसे नङा सानसे खालामफिननांगोन। नाथाय खोथाया जाहैबाय, आं दहाय बुंनाय बायदि, जोंहा रांखान्थियाव गोग्लैसोनानै थाबाय, जोंहा राजखान्थि मोजां राजखान्थिगिरिफोर गैया, समाजा जोंहा दिनै गुबुंले जानो हमगासिनो दङ। गोबां लाइमोनफोरा दिनै जौ जुवा बायदिसिना थासारियाव गोग्लैनानै दिनै बरबाद जानो थांगासिनो दङ। सुबुं अनजिमाया खमिलांदों, जोंहा गोबां समाजनि थासारिया गाज्रि जानांदों, रांखान्थियाव जोंहा दुरबल जालांदों। दा बैफोरखौ जों एसे। जोङो बोरैहाय जोङो आवगायनानै जोङो गोख्रों जानानै जोङो माबोरै आलादा रायजोनि थाखाय जोङो सोमावसारो, माखासे प्लानिं खालामनानै, माखासे स्ट्रेटेजि पलिसि खालामनानै जोङो बोरैहाय लांनो हायो, बेखौ जोङो नायनांगोन। दा मोनसे एकर्ड खालामदों, बिटिआर एकर्ड। बै बिटिआर एकर्डखौबो जों नायनांगोन। बिटिआर एकर्डआव मानो होनोबा जोङो बड'फाया जिखिनि आलादा रायजोनि थाखाय डिमान्ड खालामदोंमोन, 92था चार्टार अफ डिमान्ड, बे 92था चार्टार अफ डिमान्डनि 90%आनो बिटिआर एकर्डआव हाबदों। दा बेजोंनो जोङो नायनो नागिरदों जे सरकारा बेसेबां रेसपन्स होयो जोंखौ बेफोर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव। जुदि बिथांमोना रेसपन्स होयोबा मोजां, जुदि बिथांमोना जोंनि गासैबो एकर्डखौ, जुदि एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामबा, जोंहा बेजोंनो माखासे जौगानाया फैगोन। बेखौ जोङो नोजोर बै साननिफ्राय जोङो फिन सोमावसारनायाव जोङो बारसोमफिननांगोन। दा बे जोंहा रोखाखा। दिनै जोङो बयबो नुदों, बर' मानसिफ्रा दिनै थोबसेबो सोमावसारालासिनो, आन्दलन खालामालासिनो जेबो बुस्थुखौ मोनफेराखै। आरो बेखौ जोङो जुजिनानै, नाजानानै, सोरबा षडयन्त्रकारिफोरनिफ्राय जुजिनानैसो जोङो जोंनि मोन्थाइफोरखौ मोननो हादों। आरो इयुनावबो बेनो, दिनै जोङो हाग्रानि हाग्रामानि जुनारफोर बायदि जानांगोन। जायनो गोलोगोरा, गोहो गोरा, बोलो गोरा जुजिनानै थायो, बेसो हाग्रामायाव थांनानै थायो, हाग्रा गेजेराव। नङाबा जुनारफोरा बेजों बे अरलायनानै थैजोबलाङो, थैनो गोनां जायो। जायनो दुरबल, बेनो हाग्रायाव जिउ जोबनो गोनां जायो। दा जोंबो बे बुहुमाव जुजिनानै थांना थानांगोन आरो जुजिनायखौ जों अराय सम लाखिलांनांगोन। अब्लासो बर' हारियाव जोङो माखासे मोननांगौ मोन्थाइफोरखौ मोनगोन। जोङो बुङाखै जुजिनाङा, दिनै जुजिनाया गैला, बर'फोरनि गेजेराव जुजिनांगौ गैला होननानै जों बुङाखै। एकर्ड खालामनानै जोंहा जुजिनांगौ गैला होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुङाखै। दिनै गोबां चेलेन्ज फैदों बर' दुलाराय बर' फरायसा आफादनियाव। बै चेलेन्जफोरखौसो जों जुजिगासिनो दङ। दा दिनै रायजो राजाया जोंजों हेफाजाब होनांगोन, जोंखौ फोथायनांगोन। रायजो राजाया फोथायो, नाथाय माखासे षडयन्त्रकारि सानैसो मानसिफ्रा बर' जाथिखौ थेर बेथेर खालामनायनि मोनसे षडयन्त्र खालामगासिनो दङ। बेयो नाथाय बिराद दुखुनांथावना बाथ्रा। दा खोथाया जाहैबाय, ससियेल मिडियायाव जोङो नुदों, गोबां दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों। सोरबा सोरबा बिपिएफनि माखासे लानाया मोजां। दा बेनिखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे प्रेस मिटखौ लिंदों। जोङो खावलायनो लुबैदों। दा जोङो नंगौ, बर' जाथिया मोनसे संग्रामनि गेजेरजों फैनाय हारि आरो जों बे संग्रामखौ अरायसम लाखिलांनांगोन, बेबो मोनसेखा। आरो बे संग्रामनि लांनो थाखाय जोङो नाथाय बयबो खौसेयैसो जानांगोन, खौसेसो जानांगोन। जोङो खौसेयैसो जों संग्राम खालामनांगोन। बिदि एना एनि, सोरखौबा रायनानै, सोरखौबा दोन्थ'नानै जों संग्राम खालामोबा, सोमावसारोबा, जोंनि मोननांगौ मोन्थाइखौ जों मोननो हानाय नङा। दा बेखौनो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो रायजो राजानिसिम जोङो फोरमायहरदों, जाहाथे जोङो बयबो खौसे जानो हायो। जायफ्रानोखि मिसगाइड खालामदों, गाज्रि लामा दैदेनदों, बै मानसिफोरखौ जोङो दिनै सिनायना लानाया मोजां। बै खोथाफोरखौ जोङो फोरमायहरनो लुबैदों। दा बर' जाथियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारि थैनायनि थाखाय, जाथिया धंस' जानायनि थाखाय मोनसेबो थोबसेबो जेबो खामानि मावफेराखै आरो गाब्र' होफेराखै। दा दिनै बिटिआर एकर्डखौ लानानै गोबाङा सोंखारिनो नागिरो, अपजिसन पार्टिफ्रा, जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों धंस' जाबाय, माबा जाबाय। नायनि, जोङो नायनि, 5 बोसोर नायगोन। 5 बोसोरनि उनाव जुदि थारैनो बे जाथिया जुदि बिटिआर एकर्डनि गेजेरजों धंस' जानो नागिरदोंबा, बेयाव आंनो सिगां स्टेन्ड होगोन आरो आंनो सिगां ओंखारगोन आं आन्दलनाव। आं बेखिनि खोथाखौ दिनै बुंनो लुबैदों। दा जियानो दाजाथों, बयनिसिमबो गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आरो जोंनि जि दिनैनि प्रेस मिट, बेखौ आङो एसेयावनो सोंथ' दोनथ'बाय होननानै आं फोसावबाय। सोंथ'।